मोजां नोंथांमोनखौ आंनि गोग्लै हांसोनाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोन आंखौ खुलुमहरदो नङाबा आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जेनेबा जों नालाय आंनि गस्लाजोंलायबावसो माने दिनैहाय जों माने क'क्राझार टाउनाव थांनो नागिरदों आरो ना माने माबा माबि जाग्रा जानो लुबैदों एसे जाहोलाहैनां फुंलाबला होजोबनां सालाखौ ओमफ्राय दा फंबाय बिरजय दंबावो फंबाय बिरजयखौ गामियाव लायग्रोनोसै आङो दावलाबारिसिम आरो ना होमबा नायलांदो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथार गाव सिबना हो आरो ना चलो बा एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ना मा होनदों दे गाखो दे आव साव दरजायाबो हामबो जाया नामा बा होमबा जागायनोसै आरो ना गारिल' फांनाय जायासैलाय आंना सालाखाय मा सना लोखि आंनि स्पिडखौ खमबावलाय माबायदिनो बियो बोरो बा मालदां नुसलायो मासालाव फैदो एक्सुवेलि दा फाइनालि माबाया फंबायमोननिहाय सफैलायबाय आरो ना जोङोहाय फंबाय दा माने एग्जाम होनानै दा सफैदों ना मा होनो ओमफ्राय दा नायनो नागिरबाय आरो ना मानसियाहाय मा खालामदों जोंबो मिथिया जोंबो दासो हाबनो नागिरदों नै वा गुलमुरिसा लाजिनायाव जाहैदों थ' दा हाबफैबाय आरो ना फंबाय मोननावहाय मानसियासो बहा दं जाखोथाय फंबाय ओइ फंबाय फंबाय दाबो दुगैखाङा नामा ए थाब ओंखार थाब ओमफ्राय हादों एग्जामा नोमबाजैखौ एसे माबा जाग्रा जाहोयोनोलै नोंखौबो ओंखायनो लांफानो नागिरदां मा जानो गोसो जालाबजोबल' दिनै जाग्रा जाहैदां मा जायो जाल' नों मिथिबाय खुनु खोथा गैया जा जेरक्स खालामनाय नुदों जाहैदों आयदै बिनिजोंनो जाथ'नो हाखानाय नङा माथो नङा बेनो थाब गानला बायदोल' नोंना हाबफेनबाबो जायो औ गामसाबाबो जायो नोंना फंबाय एडमिसन फैसासोलै बेफोरखौ दाङाबाबो जायो बिदिया जोंनाव मेरलाखा ओरै सोलाबायना दोन बेफोरखौ ओरै कुइसन फाइल'सफि सयथा कारेक्ट एन्सार दागादार बुक रिपाब्लिक डे एन्ड लकेट डिस्केट बारकिलि प्लाट' माखौ लिरखो नों बेथ' प्लाट'सो मिनिङा बुंजायालै सोरबा हायोबा लिरैफिननो हागौना थांनो नङाबा अके बेफोरखौ दोनथ'दो जायखिजाया देग्लाय गोदोल' जालाबहैजोबसै आरो ना जोङो टाउनावहाय ओमफ्राय नै जोंहा रायजोफोर दा टाउनाव थांनो ओंखारबाय आरो ना जोङो नायलांदो दे स्पिड गानाबा समाय नामा मादा गस्लाया दसेनो सोलायजोबबावबाय ओरै सासेनासो इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड जाहैबाय ओमफ्राय जों बिदिनो नोंसोर बुंबाबो जाया औ बे जों गाइस नोंथांमोनखौ आंनि मनागिजि चेनेलाव बरायहरबाय मनागिजि नोंथांमोना आंखौ खुलुमहरदो नोंथांमोना गावनि खुलुमनांगौ जाहैदों माने मिनि खुसि रंजा बाजायो आरो ना गोसो गोथारै बेरायलाहैनो नागिरदों हाबाब साहा बागाना अयथासार मोजांलै जों गामिना बरिया एकदमबारे जोमै दाखा आइखोनजों जिरक्स नुयो लाजाखाया नालाय आइखोन साफायनायसो नुयो नङा कफि नङाबा खोलो खोलो नों गोदो बाइक सालायग्रा जायगाया बेनोमोन ना बेनोमोन गोदो नोंबाजे बाइक सालायग्रा जायगायाहाय बे दानजाबासो लामाया एक्सुवेलि दा जायगायावहाय सफैबाय आरो ना जों रायजोफोर लागाव सिङावसो माथो जाग्रायाबो हाब दखान लाबोखौलै माब राजा नुसलायमारो नोंखौ गान खनस्लायबावनांगौरा नों दोंसे जाग्राया मा दं गासिबो लाबोजोब मा जागोन नोङो दे जादो फंबाय नैबेनो आरोना मुगलायाहाय मुगलाय सस लाबोलाय ब्र सस नैबे जाबाय मेन मुगलाय मेन मुगलाया ना बेना मा साला मेन मुगलाय
मुगलाय जाबाय जों मुगलाय जाबाय मारा आइखौ नायलाय जानो आखाइजोंसो लागायो बेना आयु खम जायो नोंहालाय जा फंबाय जा नोंनो जा नों जायाबा सोर जामब्रा आयु जाबाव सफैलायबाय फंबाय एक्सट्रा सालाद सिगां जाग्रोनायावबो बाब चिकेन ड्राई फ्राई जाखावजोब फंबाय जाखावजोब नै फंबाय नै जालि जा हो माबानो जोबलायबाय फंबाय जाग्राया हा जायाखैदांलै नै जागासिनो जोबलायबायसो मालाय गोगोम जायो मिथिबाय माला माला फोजोबो बिरुंगिया जानो लुबैदों सालादा हायाव खोख्लैनायबाबो जायो जानांगौ हो टमेट'फ्रा ओरैनो गोथाङैनो लागायजोब ओमफ्राय सासे दाबो मुगलायखौनो जाखांनांगौ सोरबा थाब जा थावासैलाय जानानै ओरैनो फैसालै स्टेल बावसो नायदो सासे जाग्राया आं जाखाना टमेट'खौ जाबा अनलायनाय जायो फाग्ला नों उफाय गैया जानांगोन नों बेखौ नों जानांगोन नों बेखौ आं जाखाना टमेट'खौ जानो नागिरदों आरो ना बेफोरसो अनलायनाया आंनाव बेमार गैया आंना साबबासो नों जानांगोन जेरैखिया जानांगोन दि लोंगोर हासि लोंगोर कल कफि लोंगोरलाय दे लोंग्रो जोंहा उफाय गैया फंबाय मिथिबाय जोंना टमेट'खौनो जालाबायदो मादै जोंनाबो सफैगासिनो मिथिबाय सानदों नामा नोंना जोबग्रोखागोन जामबिलाय नोंना जोबग्रोखागोन नायदो एबाराव जोंना सफैबा नोंखौ लुगैहोनो हाया नामा जों जागोन सफैग्रोथों लिलि लाला जाला जोबो आइखोमबो आयौ मालाय गेजेर बारबाय सेस मालाबा गेजेर बारबाय नै आं लोङाथ' जामबिलाय आहा नायबाय थानांगौ एसे मोनलायनायखौ जाम्बा ओइ जाम्बा नोंनाबो दिन फैगोन जाम्बालाय जाम्बालाय नोंहा बारा हिन्जावखौबा लानानै फै जाम्बा ओइ जाम्बा आहा एसे मोनलोंबाय लोंसिमसै जाहाबो एबारावहाय नोंनो नोंनिखौबो होना हना एसे बारा माथो जादों होना हना नोंनिखौबो एसे लोंदों बे साला सफैलायबाय फंबाय आग्लिया गार लोंखांनानै दिंग्रिजों माथायाव थां मावलां समायनाखौ मोननायनि थेंगौलै मा नोंहा माथो बुखो सफैलायबाय नै फंबाय जा मा बुस्थु बे आराम मोनदों जा फंबाय जा नों जानायानो आं जानायलै जादो आखाइजों होजाथां जाखावजोब फ्राइड राइस दे गाखो दे दलदब खोख्लैलाय मानसिखौ सोर गिलिरसिन सानजों दे लागायलाय सानजों सोर गिलिरसिन दे दे buah Setiap diनै फारि रंजाबाय आं setiap गोगोम रंजाबाय आङो नोंथाङालाय आं बुस्थु ओमफ्राय माने रायजोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना
मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गोथारै गाव गोसो हरदो माने जों दा एसे गौरां पार्कआव लास्ट खालामफैदों आरो ना गाज्रि दा मोनसै होमबा मा होनहरो बाय बाय ना बाय बायखौनो होननांसिगोन औ गोसो गैयामोन बाय बाय होननो जानो औ खिन्थु होननांसिगोन होननांसिगोन अ दे बाय बाय